दे होनदो आं हाया मानो हाया हेलौ लोगोफोर आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाहरबाय ओमफ्राय नै जोंहा दिनै दंखलाव सिमेन्ट माबा प्लास्टार होनाय जायाखैमोन ना आरोना लोगोफोर ओमफ्रायो सिमेन्ट ओरैनो होलाबाय नायदो आरोना नों ओरैनो जाना जाया न'आवनो होनाय नायदों उनाव जा मोजाङै जायाबाथाय मिस्ट्रि हमना होफिनसै ओमफ्राय सिगांनि सिमेन्ट आग्लायनाय दंमोन आरो एसेनो ओमफ्राय बेखौ गाज्रि जाजानो गिनानै सिमेन्टआथ' थाब गाज्रि जायो नालाय बेखौ गाज्रि जाजानो गिनानै ओरैनो न'आवनो बानायग्रोनो नायदों आरोना लोगोफोर मावनोसै एलविन मा नाम नोंना आबिन ओरैनो होनना बुं मा नाम नोंना बौवो खदाला बौवो खदाला बौवो बाबानि नामा मा नाम बाबानिया Emotional damn it. Dude. Deeper. Maminya mana nam? Naik nam bung. Maminya mana nam? Jima. Oh, thank you. Aja dong na. Nei लोगोफोर दंखलाव ओरैनो होनो नायदों आरोना माबा पारफेक्ट रोङाबाबो ओरैनो सोलोंनाय नायदो माने सिमेन्टआ एसे दंमोन नै दंबावोसो एसे आद्रा जाना दंमोन ओमफ्राय बेखौथ' खुला दोनबा सिमेन्टआ गाज्रि जायोना गोबाव दोनबा ओंखायनो ओरैनो न'आवनो बानायनो नायदों आरोना लोगोफोर नों मावनोसै आजाया मिस्ट्रि जानोसै अ माय गड बाबा लाबोनायखौ मावसै नों नै बिलाय बेखौनो बानाय नायदो नै बावनो ओरैनो होलाबायनो नायदों बाला अन्थाइ दंखायो आरोना लोगोफोर ओइयाव बे अन्थाइ बे बाला माखौ थिख्लाबायलायखो दोनब्रा हो लेथ्राखौ दांनो नाङाना थ' गारिया थाबथायो बेखौ होबा थ' गारि गेलेनोसै फैदो ट्राक गारि गेलेनोसै थोआ बेलाय दंबावखायोना सिमेन्ट थोआबा लगायदेरगोन बोरो ट्राकआलाय जिसिबिसो ट्राकआलाय ओइलाय नै ओइलाय ट्राकआ ओइलाय फैदो लाना फैदो अ गेलेगोन बालियावसो गेलेयो बालियाव गेलेना बे अन्थायावनो गेलेदो बावनो गेलेदो दे सान्दुङावनो आयो जिसिबिया ट्राकआव थिखोनोसै लागा बुम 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 ख्रिलायथारदो मा इया अन्थाइ थिखोबाय बाबा खामानि मावनायाव लांसै बाबानो हैनोसै थिखोनानै बाबानो हैनोसै खामानि मावनायाव बुम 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 भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ
लोगोफोर एबार लगायनाया जाबाय एबार होनोसै नै लोगोफोर बानायगासिनो जोंना मिस्ट्रि सेकेन्डआ बे माने बे फार्स्टआव बानायनाया एसे दैबो खम जादोंमोन नालाय ओमफ्राय एसे खुथ्रु खाथ्रा जादों ओमफ्राय बेखौनो बालाजों सिमेन्टजों होफिननानै खालामगासिनो आरोना लोगोफोर सासे जि डिस्टार्ब गेलेबाय थायो आरो गेलेबाय थायो डिस्टार्बल' खालामबाय थायो एखमबा दै लखबना होयो माने बानायबाय थाया नालाय बारा मोजां रोङाखै आरोना दैया एसे खम जादोंमोन ओमफ्राय नै लोगोफोर जोंना खन्थाया नालाय खन्थाया एकदम माबा बै माबाफोर लाग्रा मिस्ट्रिफोर लाग्रा खन्था गिदिरा मा होनोथाय बेखौ बियो गैयामोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बे मैगं माबाग्राजोंनो मैगं खन्थाजोंनो माबा बानायनांबाय जोङो थेवब्लाबो जादों आरो आजाया सिङावसो बाबाजोंनो बाबनो आजाया नै लोगोफोर आंबो होनाय नायबाय नै लोगोफोर फाइनालि जाबाय नै आराम जाजोब्बाय जों एसे गोरोंब्रेना ओंखायनो ओरैथिं साफा मोजां स्लिम स्लिम जाबाय आरो ओरैजाय गोरोंब्रेना अभार गोरोङा बिदिनो जायोनो देखायब्रेनानै सेस दाउबो गाबो जोबबावबायसो नै स्लिम खालामफिननांसिगोन नै लोगोफोर जाबाय